लांफैयाखैना नोंखो हा जादो खिखोरा अ जादो दोननो फैदो सोरखौ दोननो फैदो नों आनैन मा नाम नोंनिया फार्स्ट मेसिन गादोना सिगां गाफेरोमोन एबारसो फार्स्ट गुड मर्निं लोगोफोर दायो नै फिसाजोआ थाबायगासिनो नोंखि फाय बाबार फाय फाय दे दे गियो दे आसि हमनो मोनबालाय पिं पिं थाबायो हायाखै दे नोङो हेल' एभरिवान गुड मर्निं वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ जोंनि चेनेलावहाय बरायनायखौ लायबाय लोगोफोर नै बेफोरखौ नायोबा ओरैबायदि मोजां मोनो आङो ना ओमफ्राय बेफोर गासिबो स्टुडेन्टफोरा खालामजोबनाय आगैमोना हस्टेलाव थाफैनाय एमब्रयडारि थ' मालाबा आं पार्सनेलनिफ्राय देखायगोन दे लोगोफोर टाइम मोनबा ओमफ्राय दिनैनि दिना माबोरै थाङो नोंथांमोना नायलांदोलाय ओमफ्राय जायफोर आगैमोनाहाय हस्टेलाव क्लास लागासिनो दायो बिसोरनिया 7 days जाबाय 7 daysआव बिसोरो मा रोंखो मा रोङाखै दाहाय नोंथांमोननो आङो देखायगोन दिनै आरो सानै आगै फैबावगोन बिसोर बे बेटसआवनो ज' जागोन आरोना क्लासआ दायो लोगोफोर ओमफ्रायो माने आगै गोदान मोनफैगोन होन्दोंना बिसोरो सासेया सुबनखातानिमोन बिसोर फैबाय दंना आरोना बासजों ओमफ्राय सकनिफ्राय फैनो रोंनाय नङाना बेनि थाखायनो नोंगुमैया लायनो थांनो नायदों थांफागोन बाबाद' थांगोन थांगोन थांगोननो ओइ बाय बाय आं थाङा नों मिथिदों मिथिया दायो गासिबो मर्निं क्लासनि थाखाय रेडि थान्दाबाबो गवा इसोरो फुङावनो सिखारनांगौ क्लासाव जिरायनांगौ दायो आगैमोननिया बे क्लासआ दिनैजों माने 7 days जाबाय आरोना ओमफ्राय 7 daysआव बिसोरो मा रोंखो दायो मिथिनो मोनगोन ओमफ्रायो दायो गावबा गाव खामानियाव बिजि जानानै दंथ'यो पुरा गोसो होदों आरोना दायो मोनफैबाय र' आं गारि गाबनायसो खोनादों गाबाखैयो बोरै मानसियालाय माबायदि फैदो सं इलाय आलासि लायनो थांदो नोङो बा माहि गोदान लायनो थांदो आयु लांफायाखैना बस्थु मोनफैबाय होननायखाय बेखौ आथु थिनहरबाय बिथांमोना लोगो गोदानखौ खावला सिबला होनना हरगासिनो नैबे एकदम खनाखि थाखुमाना नायलायदों मावजि बायदि दायो गासिबो हाखाजुबना लानानै ओमफ्राय गासिबो फाराफारि सिलायनो आखायाव लाबाय ओमफ्राय बिथांमोना दिनै माने फार्स्ट टाइम माने जि गोदानावहाय ब्लाउस गावबा गावनि साइजआव ब्लाउस सिलायगासिनो ओमफ्राय सोर मा डिजाइन सिलायदो दाहाय नुनो मोनगोन आरोना नुगोन ना दिनै आगै नुथारगोन दाहाय देखायसिगोन आङो ओमफ्राय नैबे आगैया दानिसो फैनाय इसखौबो एडमिसन लाखाबाय एडमिसन लाखानानै क्लासखौ स्टार्ट खालामखासिगोन आरो फुङावनो फैनाय नालाय दायो आरो आगै गोदान फैबावदो सासे बेखौ वेलकाम खालामदो फै जोंनि आलासिफोरा नै खोनावनो थाफैदोंमोन खोमा सोरखौ दोननो फैदो नों आनैन मा नाम नोंनिया हा मामिता धनुस्मिता फेमिलियानो दोननो फैदो होमबा ना इयाव जिराय दायो बिथांमोना ओंखाम जाखानानै माने आफ्टारनुननि क्लास खालामनो स्टार्ट जाबाय आरो आफ्टारनुननि क्लास खालामनो जानायाव आरो सासे लोगो गोदान मोनफैलायबाय माबायदि नांदो लोगो गोदान मोनफैनायनि मोजां नांदो बिथाङालाय वेलकाम खाम लोगो गोदानखौ वेलकाम जायफोर बिनानाव गोदान मोनफैदोंमोन बिसोर स्टार्ट खालामबायानो आगैमोन नोंसोरो फार्स्ट मेसिन गादोना सिगां गाफेरोमोन एबारसो फार्स्ट थ' बिसोरबो रोंगोन दाहाय मोनासिम नोंसोर आगैमोनाबो सानसेयावनो रोंदों नालाय बिथांमोना डिजाइननि ब्लाउसखौ ओंखारां बेनियाबो खावसे ओंखारबाय बेनियाबो ओंखारां दाहाय मोनाबिलिसिम ओंखारथारगोन बेनिया आखाइया थांखारबाय बे आगैनियाबो ओंखारसिगोन आरोना बेनियाबो आखाइयाव ओइ फारसे आखाइखौ देखायलाय आगै फारसेखौ नायनो
आखायाव डिजाइन होदो ओमफ्राय दाहाय कमप्लिट जाबा आं मोजाङै देखायगोन नैबेनियाबो बेहायबो लेस होदो आगैयाबो नै सिम्पोल लेस मोजां नुदो आगैमोन थाथ' दायो जों नलबार थांना फैनि बेखौ लाथ'लाय लोगोफोर दायो माने टाउनाव थांना फैनि आरोना नलबारियाव ओमफ्रायो माने क्लासा 3टानिफ्राय 6टासिम माने अफ थायो 3टानिफ्राय 6टासिम बिसोरनिया प्रेक्टिस टाइम आरो ओमफ्राय 6टानिफ्राय आरो नाइट क्लास जाबोयो आरोना ओमफ्राय बेखिनि टाइमावनो जोङो नलबारि थांना फैनो एसे फिसा खामानि दङ ओमफ्राय नै मामिखौबो डक्टरनो एसे खिन्थिनो दङ मा जादों नङा मामि खिगोरा जानाय जादों हा जादों खिगोरा अ जादों थ' थांना फैगोनसै लोगोफोर इनि नङा आरो मोनाबिलियावहाय आं क्लास खालामफिनगोन दायो दिनै मा होनो बिसोरो ब्लाउस डिजाइन सिलायनायफोरखौ आं दा नोंथांमोननो जायोबाथाय देखायगोन जागोन बायदि मोनदों आरोना नायलांबाय थादो आरो दा थांबाय थानायाव आं भिडिअ लाबाय थादोला डाइरेक्ट क्लासाव मोनफैनासो भिडिअ खालामफैसिगोन आरोना बाय बाय अ बाय बाय खोमसिबाय आगोमोननिया दायो मोनफैबाय गाइस मोना इभिनिंनि स्टार्ट खालामलायबाय नामा ब्लेक ह ब्लेक ड्रेसाबो ब्लेक हानायाबो ब्लेक खालि मोखाङावल' गुफुर ओंखारदो सोरना ब्लाउस ओंखारखो मिस्टा ओंखारबाय उनखिनिया डिजाइन होनदों ने थ' गासैखौबो कमप्लिट खालामोनि बेनि उनाव शेयार खालामगोन बिसोरनि ड्रेस ब्लाउस डिजाइनखौ नैबे आगैया ब्लाउसखौ सिलायखांबाय आरोना ओमफ्रायो ब्लाउसनि डिजाइनखौ नायदों माने नैबे आगैया सिम्पोल कटननिनो सिलायदों आरोना बे फार्स्ट टाइम ब्लाउस ने आगै फार्स्ट टाइम सिलायनाय ओमफ्रायो नै आखाइखौ सोना नायनाय आगै आखाइखौ फारसे सोना खोन्थोलाय नै पेरट कालार ओमफ्रायो सिम्पोल लेस ओमफ्रायो उनखिजा एसे डिजाइन होदो आरो लेस नै सोरबाफोर फसायोबाबो अर्डार खालामनो हागोन मोनगोन बिनानावमोनानो सिलायगोन माने फोथायनाय दं बिनानावमोननि सायाव मोजाङै सिलायना हरगोन होननानै ओमफ्राय आगै नोंसिना क्लासा सानबेसे जाखोमोन सानबायाव बिसोरो बिराद मोजाङै कमप्लिट ब्लाउसआ कमप्लिट जाबाय आरोना ओमफ्राय नैबे आगैयाबो सेम कानिया बेबो आखाइखौ सोना देखायदो आखाइयाव एसे डिजाइन होदो लेसबो होदो नायदो आखाइयाव एसे डिजाइन होदो आरोना बेबो सिम्पोल कटननिनो ओमफ्रायो उनखिजाबो सिम्पोल नै खाग्रा होदो आरोना सिम्पोल मोजां नुदों आगैयाबो बिराद फार्स्ट टाइम बेबो फार्स्ट टाइम ना आगै फार्स्ट टाइम ब्लाउस सिलायनाय बे सानबायावनो जे ब्लाउस हागोन होननानै माबा मोनसे आसा दंमोन ना गैयामोन नाथाय हाबाय उनखिजा मोजाङै देखायना होलाय आगै नै सिम्पोल लेस आरोना गोबाङानो माने बेयाव खानाय फिथा होयो नालाय ओमफ्राय बे आगैया नै लेस होबाय आनकमन डिजाइन नैबे आगैनियाबो कमप्लिट ओमफ्राय नैबे आगैया माने बडि कालारावहाय नै मडि लेस होदो आरोना मोजां नुदो बेखौबो सिम्पोल आगै आखाइखौ सोना नायनाय ओरैनो नै सिम्पोल मोजां नुदो माबोरै नुदो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दे आंनि भिउवार्सफोरा ओमफ्राय बेबो उनखिजानो ओरैहाय फिथा होदो आरोना खानाय सिम्पोल माबोरै नांदो आगै मोजां नांदो निजे सिलायनाय ब्लाउस 5 डेसआव नैनियाबो ओंखारथारसिगोन ओमफ्राय नैबे आगैया पुरा गानना नायबाय आरोना बिराद हेभि नुदो आरोना आगैनिखौ आखाइयाव एसे डिजाइन होदो बेहाय लेस होदो आरोना नै उनखिजा बेनियाबो खानाय ओमफ्रायो नै बेहायबो साइनिं आरामनो एसे गिदिंना एसे माबायदि फिलिंस मोजां नांदों फार्स्ट टाइम गाव सिलायनायखौ गाननो मोनजेननायखाय हेभि नुदोब्रा नैबे आगैनियाबो ओंखारथारसिगोन एसे हेल्प खालामना होबाय बिगुमाया एखे आगै गोदान मोनफैनाया पुरा गोसो होदों एसे दिनै फार्स्ट टाइम नालाय गिदो नामा आगै गिदो हागोन ना हाया सानदों नामा हागोन नोंसोर दानसो एसे बुजिहांदों माने बिसोरो दिनैसो फार्स्ट टाइम नालाय गाबोन समफोर बिसोरबो पुरा
मोजां सिलायनो रोंगोन थ' बिथांनियाबो ओंखारबाय आखायाव नै जि बरिया लेस होदो सोलिगासिनो बिदि आखाइ फारनायावबो हरनाय आखाइ फारनाया ए बिथाङानो सिलायगिरिया बिखुंखि नायनि नै बिबारा थाखो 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 बिथांनियाबो ओंखारबाय नै आखायाव एसे सिम्पोल डिजाइन माबायदि फिलिंस आगै बेनिफ्राय नैबे साराय 9ता जाबाय बिथांमोना नै उन्दुनो ओंखारनानै ओरैबायदि गल' गथ' जाजोब्बाय आरोना डिजाइन ब्लाउस सिलाय मारबाय होमबा ने 5 डेसआव आङो 7 डेससो जाबाय सानदोंमोन बिसोर दिनैसो फैदों बिसोरना 5 डेस जाबाय आरोना गैला मेगनफोरानो थ' लोगोफोरा दिनैनि दिना बिदिनो क्लासदो मादो थांबाय आरोना टटेलि ब्लाउस गांसे दिहुनबाय बिनानावमोना ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै ओमफ्रायो ओंखाम जाखाना नोंसोरो प्रेक्टिस खालामगोन नामा खालामला खालामला मेंग्लिजोब्बाय थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गासैनिसिमबो गुड नाइट दायो जोंहा जानो थांनाय नामा